एनडिएफबि मार्टियासफोरनि नामाव फैसाया फैबाय। दानि बिटिसि सालायनाय जायफोर चिफ, डेपुटि चिफ, इएमफोर, बिथांमोना बिराद थगायो। बे सरखार सालायनायखौ जोङो, नोंथांमोना जे सरखार खुंदों, जों नोंथांमोनखौ हिंसा खालायाखै। नोंथांमोना जे गोरोन्थि खालायदों, जों बेखौसो बुंदों। गिबि गिबियावनो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा आरो आसामनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम आंनि दुर्गा फुजानि बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। आसा खालायदों, देग्लायनि बे दुर्गा फुजानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव सान्थि, गोजोन आरो खौसेथि फैगोन। मानोना जिबायदिहै जोंनि बिटिसि ओनसोलाव जोंनि बिमा दुर्गा देबिया जाहाथे जोंखौ साफ्रोमनिसिमबो बोर आरो आशिर्बाद होयो आरो जों साफ्रोमबो गोग्गो देहा लानानै बे बुहुमाव मोजाङै थांना थानो हाथों आरो गावनि जिबनाव साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोजाङै आवगायलांनो हाथों। बेखौ बिमा दुर्गा देबिया जाहाथे साफ्रोमबो जोंनि बिटिसिनि सुबुंफोरखौ मोनसे गोहो होयो, बेनो आं नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनाय। आरो आसा खालायदों, फैबाय थानाय दिनफ्राव जाहाथे जायफोर जि थांखि लानानै जिबनाव आवगायनो थाखाय, जिबनाव आवगायलांनो थाखाय जि थांखि लानानै आवगायलांदों, जाहाथे साफ्रोमबो जिबनाव साक्सेस जाथों। मानोना दिनैनि बोथोरा जिबायदि बोथोर, बे बोथोरखौ जाहाथे बिमा दुर्गा देबिया जाहाथे गासैखौबो जाहाथे मोजांखौ जाहाथे हास्थायनानै, जाहाथे गाज्रिखौ जाहाथे गावनि गोहोनि गेजेरजों गासैखौबो माने आवगायलांनायाव मोजां बोर सारस्रि हरो। दा बे समाव नुनो मोनदों, जायखिजाया फोरबो फैया मानो, बे फोरबोफोराव लाइमोन सेंग्राफोरा ओरैबायदि गाज्रि मुवाजों मुखुब जाना थानायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव सारनिफ्राय मा साजेसन? मोनसे दुखुनांथावना जानानै थाबाय। नंगौ, बे जोंनि बिटिसि हालामाव बा जोंनि ओनसोलफ्राव जिबायदि जोंनि लाइमोनफ्रा गोसोखौ हगारसारनानै जिबायदि जाला लोंनायाव बेस्थ' जानानै दं। मानोना जोंनि सुबुं समाजनि गेजेराव जोंनि माखासे समाज बेबस्थाया नुदों जे जों हगारसारनाय बायदि नुदों गावनि गथ' गथायखौ, जायनि जाहोनाव जाला लोंला ड्राग्सजों मुखुब जानानै दं। मानोना जों जि थांखि लानानै समाज दानो नागिरदों, बेबायदि हगारसारबा जानाय नङा। ओंखायनो जों साफ्रोमबो गारजेना कनसियास जानांगोन। जाखांफुनाय लाइमोनफोरखौ, जाखांफुनाय गावनि गथ' गथायफोरखौ जों मोजां गियान होनांगोन। अकल जोंनि गारजेनाल' नोजोर होबा जानाय नङा, जोंनि समाज बेबस्थाया थिग जानांगोन। जों साफ्रोमबो जुदि नोजोर होआबा, गाज्रिखौ जों बुङाब्ला, नुनानै जुदि थायोब्ला, बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा। ओंखायनो आं आसा खालायदों, जाहाथे नै देग्लाय दुर्गा फुजानि गेजेरजों जाहाथे मानसिफ्रा जाला लोंला खालायालासिनो मोजाङै बिमा दुर्गा देबिखौ जाहाथे फुजा होयो, मोजाङै सिबियो। मानोना जों मोनफ्रोमबो फोरबोफोरखौ जों मोजाङै बजबनानै जोंनि समाजनि नियम निथि नेमखान्थिनि गेजेरजों जों जायनि बेलायाव जों मोजाङै फालिनो रोङैनि थाखायनो जोंनि माखासे आसार खान्थि, नियम खान्थि सुबुंनि गेजेराव गैया जालांदों। ओंखायनो जोंनो ससियेल एक्टिभिटिसखौ जोंनो बिराद इम्परटेन्ट जाना दं। जोंनि समाज बेबस्थाया जोंना बायफ्लेजोबना दं। समाज बेबस्थाखौ जों थिग खालायथारनांगोन। ओंखायनो आं खावलायदों, जाहाथे जों साफ्रोमबो बिनि सायाव नोजोर होनाया मोजां आरो। बे समावहाय लोकसभा बिसायख'थि जानो थांगासिनो, बेवहाय पार्टिनिफ्राय क'क्राझार आरो ओमफ्राय उदालगुरि आरो दरं, बेवहाय बिटिएफनिफ्राय बिटिएफनि होनाया रोखा जादों एसे। जोंनि मानगोनां बिपिएफ दलनि जा मुरब्बि, बिटिसिनि प्राक्तन चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि जिहेथु नेतृत्वआव जोंनि बिपिएफ मोनसे हानजाया मोननै क'क्राझार आरो दरं आरो उदालगुरि, बे मोननै लकसभाखौ अलरेडि जों पार्टिया टिकेट होगोन बा जों गेलेगोन होननानै बेखौ जोंनिफ्राय डिक्लेयार होखानानै होबाय। दा बेहाय जोंहा जों साफ्रोमबो जोंनि बिपिएफनि माने दैदेनगिरिफोरखौ लानानै जोंनि साफ्रोमबो मावथिफ्रा जों बिनि सायावसो खामानि मावगासिनो दं। मानोना जोङो एबार आसा खालायदों जे मोननै लकसभा समस्थियाव जों देरहागोन। मानोना साफ्रोमबो भटार्स, साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दानि बर्थमान सरखारनि सायाव आसा आरो मिजिं गैला। मानोना बिथांमोना जि प्रतिश्रुति होदोंमोन, जिबायदि खोथा होदोंमोन, गोदान सुक्ति जानानै जिबायदि रायजो राजानि मोजां खामानि मावगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन, दिनै 3 बोसोर बारलांबाय। दा 3 बोसोर जासेयावबो दिनै बिथांमोननि जिथु मावनाय बा बिथांमोना सरकारखौ जे मोजां सालायदों, बे बुस्थुआ जोंनि सुबुं समाजनि गेजेराव, रायजो राजानि गेजेराव बिथांमोना खामानि मावनानै बेरखांनो हायाखै। जायनि बेलायाव दिनै रायजो राजाफ्रा माने साफ्रोमबो भटार्सफ्रा, सोरबा बिजेपियानो जा, सोरबा इउपिपिएलानो जा, बिथांमोना रुलिङाव थासेब्लाबो। रुलिंआव थानानैब्लाबो दिनै गावनि सोरबा माने बिसिडिसिनि चेयारमेनानो बुं, सोरबा टिएलसिसिनि माने बिबानगिरिफ्रानो बुं, बिथांमोना दिनै सरखार थासेयावबो नागार नागार अपजिसनाव मानो फैदों? बेनोथ' मोनसे मोनसे फोरमान ना। जुदि बिथांमोना मोजां सरखार सालायदोंब्ला सरखारनि फारसेसो माने मानसिफ्रा बारसोमहैयो, माबा मोनसे मोनगोन, माबा मोनसे मावगोन, आरो बिथांमोनजों थानानै खामानि मावनायनि मिजिं लानानै दिनै सरखारनि लाइनजों थाङो। खिन्थु जों नुदों दिनै सरखार थासेयावबो मानो दिनै जायफोर माने जि राजनितियाव दंमोन, राजनिति दलाव दंमोन, सोरबा बिजेपिनि, सोरबा सोरबा सेक्रेटारियानो बुं, सोरबा प्रेसिडेन्टआनो बुं, डिस्ट्रिक्ट लेभेलनि मानसिफ्राबो दिनै जोंनाव फैबाय थादों। बेनो मोनफा मोनफा फोरमान। आरो इउपिपिएलनि माखासे माने सेन्ट्रेल कमिटिनि माखासे बिबानगिरिफ्रा दिनै जोंनाव फैदों। नंखायनो जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै रायजो राजाफोरजों रायलायोब्ला मोनसेल' खोथाखौ बिथांमोना बुंबाय थादों, बिटिसिनि जिथु गोहो दंमोन, बिटिसिनि जि मावनायनो हानाय गोहो दंमोन, दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव जिबायदि जानानै थांबाय थादों, बिटिसिनि बेबस्थाया खोब गाज्रि अबस्थायाव दं। दा नंखायनो जोङो साफ्रोमबो बिटिसिनि सुबुंफोरखौ, साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायगोन जे बिटिसिखौ जोङो जेरैबायदि माने आवगायना थांनांगौमोन, जों मोनसे डेभेलपमेन्टनि खोथायाथ' दंबावो, बेखौ दोनथ'बावदोसो, डेभेलपमेन्टआथ' जाखागोनानो, खिन्थु जिथु गोहो जों मोननो थाखाय जिथु आन्दलन खालायदोंमोन, जि बुस्थुखौ जों सोरजिनो थांदोंमोन, मोननायनिख्रुइ जोंहा दिनै गोमानायासो थांफिनगासिनो दं। गोहोआ दिनै माने जोंहा माइनासो जालांबाय थादों। दा बेफोरखौनो रायजो राजाफ्रा दिनै मोनफानि उनाव मोनफा, जायफोर दिनै साख्रि मावदों, साफ्रोमबो साख्रि आलानिफ्राय लानानै जायफोर कन्ट्रेक्टर, जायफोर थिकादारफोर, जायफोर बेफारि, गासिबो बुजिजोबनो हाबाय आरो जायनि बेलायाव बिथांमोननि सायाव आसा गैयिनि थाखाय दिनै बिपिएफनि प्रति मोनसे बिसास आरो फोथायनाय लानानै दिनै बिपिएफखौ साफ्रोमबो माने बोजबनानै लादों आरो। बेरेखा हान्जानि हिसाबै नोंथाङा जाहाथे बिटिसिनि एमसिएल बेरेखा हान्जा हिसाबै नोंथांनि बे मोनदांथि, बे बिटिसि सरकारा जिथु प्रमद बर' सरकार, बे सरकारा सरकार सालायनायाव फैलार जादों। मा बेथ' फोरमान फैलार आरो 100% बिथांमोना टाइमाव जिथु जोंनो बोसोरिया जिथु बाजेट, बे बाजेटखौ बिथाङा सम थासेयाव बाहायनो रोङा, फैसाखौनो बाहायनो हायाखै दासिमबो। देग्लायनि बे 23 आरो 24 बे बाजेट जिथु फैदों जोंनियाव 800 कौटि थाखा फैदों। देग्लायनि फैसाखौ बिथाङा फार्स्ट किस्तिया फैखांबाय अलरेडि। बिथांमोना दासो माने माखासे डेभेलपमेन्टनि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल दासो बिथांमोना खालायबाय थादों, आरो सेकेन्ड किस्तिया माला फैगोन बेनो मोनसे मोनसे फोरमान ना। मानोना दिनै नुदों बिथांमोना गावनि गोहोखौ सोरबा सासेनो गथायनानै गावसोर मिथिं खुंनायावसो मुखुब जाना दंबाय थायो। रायजो राजानि अभाब अभिजोगखौ बिथांमोना नायनो सम गैया। बिथांमोना मोनसे खोथाखौ बुंबाय थायो जे जोङो मोजां सालायदों, मोजां मावदों। जोङो बुंगोन नोंथांमोननि मोजां सालायदों, मोजां मावदों खुगाजोंल' नङा, मावनानै देखाय। जों नोंथांमोननि सरखार सालायनायखौ, जोङो नोंथांमोना जे सरखार खुंदों, जों नोंथांमोनखौ हिंसा खालायाखै, नोंथांमोना जे गोरोन्थि खालायदों जों बेखौसो बुंदों। जोंनि सुबुं माहारि, जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा जों मा लुगैदों? जोंनाव जिथु बिटिसिनि जिथु सेल्फ अट'नमि दंमोन, सेल्फ खुंथाय जिथु बेबस्था दंमोन, बे गोहोआ दिनै नोंनि आखायाव दंना गैला? नों सोरनावबा सारेन्डार जानानै बे बिटिसिनि गोहोखौ फानबाय नामा? नों सालायदों नामा? बिसोर बाथ्राया बिसोर जानानै फैदोंना। नङाब्ला दिनै बिटिसिया जि धरनाव दंमोन, सिगांनि मान मर्जादा बिटिसिया दंमोन, दिनै गैला। नोंथाङा बुंनो नागिरो डिसिनो बेखौ मनिटरिं खालायनो होदों होननानै बुंबाय थादों। प्रेक्टिकेलाव मा जानो थांगासिनो दङ? आं बुंनाय खोथा नङा बियो। साफ्रोमबो सुबुं माहारिया जायफोर माने डेभेलपमेन्ट लाइनजों एसे जरिथ' जानानै दङ, जायफोर साख्रि मावनाय साख्रिआलाफ्रा बुंदों जे नोंथाङा डिसिखौ कन्ट्रल खालायनो हायाखै, जि बेबस्थानि गेजेरजों खामानि मावनांगौमोन बिदि जायाखै, डेभेलपमेन्टआ जेरैबायदि जानांगौमोन बिदि जायाखै। नोंथाङा 16था डिपार्टमेन्टखौल' मानो होदों डिसिनो? जुदि नोङो डिसिखौ जुदि नोंनि कन्ट्रलाव लाबोनो हाबायब्ला, डिसिखौ नों बाहायनो हाबायबा, जोंनाव जिथु बिटिसिआव 39था डिपार्टमेन्ट दङ, बे 39था डिपार्टमेन्टखौ नों मानो डिसिखौ मनिटरिं खालायनो थाखाय नों होजोबाखै? नोंनि गोहोआ बबाव थांखो? नों सासे चिफ, बिटिसिनि चिफ, नोङो बिटिसिनि चिफ मानेब्ला नोङो गासै गोहोआ नोंनि आखायाव थानांगौमोन। मानो सम मथे नों थाखाखौ खरसा खालायनो हायाखै? फैसायाथ' थांनाय 17 बोसोराव बाजेट, बे बाजेटनिख्रुइ नोंथाङा बारा मोनगासिनो दंना, नोंथांनि आखायाव बाजेटआ बारा जाना दंना। दा नंखायनो बै बाजेटखौ बेस खालायनानै नोंथाङा खरसा खालायनो हायाखै, बेनो मोनसे मोनसे फोरमान। दिनै नोंथाङा नुदों फैसाखौ दिनै नोंथाङा खरसा खालायनो जायगा मोनाखै। ISPL, कक', माखासे नलेज फेस्टिभेल, नोंथाङा जिथु इडुकेसननि फैसाखौ दिनै कौटि कौटि थाखा ISPL आव दिनै नोंथाङा 30 क्र'रनिबो बारा दिनै गारदों। दा बे फैसाखौ जोंनि बे बिटिसिनि ओनसोलफ्रा माने सोलोंथायाव नोंथांमोना खरसा खालायनांगौमोन। सोलोंथाइनि नामाव नोंथाङा बाजेट लादों, इडुकेसननि नामाव बाजेट खालायनाय फैसाखौ नों दिनै खेलाव मानो गारखो? दा बेफोर मोनफा मोनफा थगायनाय जायाखै नामा? बेफोरनो दिनै फोरमान। नंखायनो नुदों रायजो राजाफ्रा बिटिसिनि दा बर्थमान गभर्नमेन्ट दं होननानै फोथायनो हायाखै, थगायबाय थादों। अरुनदयनि नामाव मानसिफोरखौ प्रलबन होनानै थगायदों। आरो बिदिनो गोबां धरनाव रेसन कार्ड बानायनायनि नामाव नोंथांमोननि ग्रासरुट लेभेलाव जायफोर चेयारमेन मेम्बार बिथांमोना नोङो जिबायदि फिसा फिसा खोथाजोंनो थगायनानै रायजो राजाखौ दोनबाय थानो नागिरदों। जायफोर मोनथावना, जायफोर रान्दि मानसि, जायफोर दुखिया न'खर, बे अरुनदय स्किमखौ नोंथांमोना मानो होआखै? नोंथांमोना लाङै लाङै मिटिं खालाय खालाय मा फोरमान खालायनो नागिरदों? दुखिया मानसिफोरनि जाहाथे मोननांगौ जुदि नोंथांमोना आसनि खालायदोंब्ला बेहायथ' नोंथांमोना मोखां नायै नायै सोरबा बिपिएफ सोरबा गुबुन अयन' राजनिति दलनि होननानै नोंथांमोना मा फोरमान खालायनो नागिरदों? बेनोथ' नोंथांमोननि बेस्ट माने फेलरा बेनो बेरखांगोना। नंखायनो नुदों दा बर्थमान इउपिपिएल सरकार बिटिसिआव सालायनाया खोब मोनसे गाज्रि थासारियाव दङ। बिथांमोना गावसोरनो गावनि सायावनो फोथायनाय गैया। गावनि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर रुलिङाव थानाय एमसिएलएफोर बिथांमोनानो फोथाया, बिथांमोनानो नांगौ बायदि स्किम मोनाखै, रां नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै। नंखायनो रायजो राजा साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारिफ्रा सांग्रां जानाया मोजां। बिटिसिया जोंहा जेरैबायदि माने डेभेलपमेन्ट जानांगौमोन, जेरैबायदि माने गोहो बारायनांगौमोन, जोंनि गोहोआ खमायदोंसो बारायाखै। बे बिटिआर सुक्तिया दाबो दिनैसिमबो बिथांमोना गावसोरसो जबरजस्ति नामखौ बिटिआर बुंबाय थादों। लिगेलि दाबो कनस्टिटिउसनेलि बिथांमोना बेखौ फाइनाल महर होनो हायाखै। दासिमबो बिथांमोना बिटिआर होननानै नामाकरन बे कनस्टिटिउसनेलि बिथांमोना एप्रुभ खालायनो हायाखै। ओंखायनो मोनफ्रोमबो बिटिसिनि जिथु बिटिसिनि लाइजामफ्रा फैयो, बिटिसि जानानै फैयो, बिटिएडि जानानै फैयो। दा नंखायनो भारतनि संबिजिरनि सिङाव बिटिसिनि जिथु गोहो बे बिटिसिनि सिगांनि दं, सिगांनि जेरै दं बिदिनो दं, बिथांमोना सालायनो रोङाखै। जायनि थाखाय बिटिसिनि गोहोआ दिनै बिथांमोना खमायनानै लादों आरो। दा ओंखायनो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां। बेबायदि पावारखौ लानानै सालायनो रोङै नेताखौ जुदि नेता खालायोब्ला उनाव जोङो भबिसतनि बिटिसिनि साफ्रोमबो सुबुं माहारिया जाहाथे फस्थायनो गोनां जागोन। ओंखायनो बेबायदि मानसिनो जाहाथे रायजो राजाफ्रा पावारखौ फोथाया। बिराद माने बिथांमोना जि खोथा बुङो थगायो। बर्थमान दानि बिटिसि सालायनाय जायफोर चिफ, डेपुटि चिफ, इएमफोर बिथांमोना बिराद थगायो, बिराद थगायसुला। थगायनायनि बाहेरा जेबो गैया। जोंनो माथ्र रुलिङाव नङा, अपजिसनाव थानाय एमसिएलएफोरनो जों एलएडि जाय जोंनो एलएडिखौल' होयो, एमसिएलएफोरनो इयारलि बाजेट होयो, बेखौल'सो होयो। बिनिफ्राय मोनसेबो बिथांमोना जोंनो होआ आरो जों होनाय खामानिखौ बिथांमोना मावा, खिन्थु नामखौ जोंखौ फुनदेरबाय थायो बिथांमोना। नंखायनो नुदों जे देग्लायनि जिथु बाजेट, बे बाजेटआव जोंनो होआखै। बिनि 2 बोसोर सिगां जिथु बाजेट हरदों बेहाय गरसेबो थाखा जोंनो होआखै, मोनसेबो स्किम जोंनो हराखै बिथांमोना। गावसोरनो रानलायनानै जानो थोआ, बिथांमोना मन'लायबाय थायो। दा अब्ला जोंनो बहा होनो बिथांमोनालाय? सासे एमसिएलए जानानै नोंथाङाबो रायजो राजानि गोबां खामानि मावनो गोनां दङ। रायजो राजाखौ माबायदि सन्थुस्थ' खालामनो हागोन? नङा, जोङो जाहैदों मा दिनै अपजिसन हिसाबै रायजो राजानि गेजेराव दानि सरकारा जे जोंनो जे स्किम होआखै, बे खोथाखौ जों रायजो राजानि गेजेराव फोरमायदों। रायजो राजानि जिथु अभाब अभिजग जों बुंदों, जेरै अबेबा मोनसे गामियाव मा नांगौ जानानै फैदों, अबेबा दालां नांगौ, लामा बानायनांगौ, गोबां धरननि माने कमिउनिटि हल थायो। रायजोफ्रा अभाब अभिजग जोंनिसिम माने जोंनो अभाब अभिजगखौ जोंनो फोरमायो। बे अभाब अभिजगखौ जोङो बर्थमान रुलिं सरकारनि जायफोर डिपार्टमेन्टेलि हेड, बेहाय जेब्ला जोङो जोंनि स्किमखौ प्रायरिटि हिसाबै जों एक्सन प्लान गथायनो नागिरोब्ला बिथांमोना बेखौनो एक्सेप्ट खालाया। दा बिथांमोना जुदि बे ओनसोलाव आंनो मावनो होनाङा, आं लुगैयाखै, नोंथांमोना जुदि आंनो होनो गोसो गैयाबा, खिन्थु लकेल माखासे ओनसोलफ्राव डेभेलपमेन्ट खालायनायनि दायथ'आथ' नोंथांमोननाव दंना। डिपार्टमेन्टेलि हेड जायफोर पिडाब्लिउडि पिडाब्लिउडि माने डिपार्टमेन्टनि खामानियाव बिथांमोना सोनानै हो, एक्सन प्लानाव सोनानै प्रायरिटि लिस्ट लाबोनानै खामानि माव। नोङो दिनै इरिगेसन बेहाय नोंथांमोना माव। दा नुदों बिथांमोना जि धरनाव गभर्नमेन्ट सालायदों, माने गावसिनि जिबायदि साननाय, गावस्रा जेब्ला बेनिफिट जायो अब्लासो बिथांमोना स्किमखौ हमो। जेब्ला जे बे जायगायाव बे ओनसोलाव अबेबा मोनसे स्किमा जुदि डेभेलपमेन्ट जानांगौब्लाबो बेहाय जुदि गावस्रा बेनिफिट जायाबा बिथांमोना बे स्किमखौ हमा। नंखायनो नुदों बिथांमोनहा जे थगायथारदों, बे फोरमान जानानै दं। आरो नंखायनो आं साफ्रोमबो माने बिटिसिनि रायजो राजाखौ खावलायगोन जे बिथांमोना जे हरनाय बाजेटखौ सम बायदि बिथांमोना खरसा खालायनो हायाखै, फैसाया रिटार्नसो जालांबाय थादों। मानोना बिटिआरनि फैसा बिथांमोना बुंबाय थायो 1500 कौटि थाखा हरबायथ' फैसाखौ। आसाम सरकार, भारत सरकारा अलरेडि स्टेटआव बाजेट हमनानै बिटिसिआव हरबाय, बिथांमोना डिपिआर खालायनो हायाखैनो, एस्टिमेट बानायनो हायाखैनो। दा बिथांमोना बे फैयाखै फैसाया। एनडिएफबि मार्टियासफोरनि नामाव फैसाया फैबाय, खिन्थु बिथांमोना मा खालायदों, दासिमबो एनडिएफबि फेमिलियानो जा बे बर' हारिनि थाखाय नांनाय जायफोर मुंख्लं, बे मुंख्लं न'खरफोरनो दासिमबो बालाफोर होनो हायाखै। फैसाया फैनानै थांबाय, 25 कौटि फैनानै रिटार्न थांबाय, आरो 25 कौटि फैबावदोंमोन, बिथांमोना 10 कौटि होनानै 15 कौटि थाखा रिटार्न थांबाय। दा नंखायनो नुदों बिथांमोना दिनैसिमबो भेरिफिकेसन पिरियडआवनो दंबाय थायो। पस्टमर्टम रिपर्ट नांगौनो, पुलिस रिपर्ट नांगौनो। आन्दलन समाव जायफोर मुंख्लं जाबाय बै मुंख्लंफोरनि माला पस्टमर्टम माने खालायनो हानांगौ जाखो न'खरनि मानसिफ्रा, पुलिस भेरिफिकेसनखौ बोरै खालायनो हानांगौ जाखो? दा सरकारा नोंथांमोनानो सालायदों, गभर्नमेन्टआ नोंथांमोनानो सालायदों, पुलिसा नोंथांमोननि आन्दारावनो दङ। अब्ला नोंथांमोना बेखौ नोंथांमोनासो थिनदों ना, थारमाने होनो गोसो गैया, नोंथांमोननि आखायाव फैसा गैया, थगायबाय थादों, फैसाखौ माने हरबाय होनना बुंदों, बेखौनो नोंथांमोना बेलेग खामानियाव बाहायदों। नंखायनो नुदों बे गासिबो नोंथांमोना थगायनाय, नोंथांमोननि थगायनाय जिथु नाटक, नोंथांमोना जि नाटक खालायबाय थादों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हाखाबाय। नंखायनो साफ्रोमबो सुबुंफ्रा सांग्रां जानाया मोजां। बिथांमोना गोथार गोसो लानानै बिटिसिखौ डेभेलपमेन्ट खालायनो हायाखै। 17 बोसोरनि खोथा बुङै बुङै बिथांमोना एरायनानै थानो नागिरो। बिराद दुखुनांथावना खोथा बियो। नोंथांमोननो होदों, नोंथांमोननो मेन्डेटखौ होदों, नोंथांमोना दिनै बिटिसिखौ जों मोजां सालायनायखौ लुगैयो, नोंथांमोना बिटिसिखौ मानो मोजां सालायाखै? सोरखौबा बुंनानै दा एरायना थाबाथ' जानाय नङाना। नंखायनो दिनै नुदों बिटिसिनि साफ्रोमबो सुबुं माहारिया भटार्सफ्रा जिबायदि बिपिएफनि मिथिं जायोबा लोब लोब फैनानै जयनिं जादों, आरो बिथांमोना बुङो बे गासिबो नाटक, गावनि मानसिफ्रानो गावनावनो आरो जयेन जाफिनदों होनबाय थायो। नोंथांमोना बिदि साननानै थाबाय था, जोंहा बेयाव बुंनांगौ दरखार गैया। बिपिएफआव जथेस्थ' दिनै रायजो राजाफ्रा मोनसे बिसास आरो फोथायनाय लादों, फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ पावाराव फैगोन, आरो जोङो जि सानदों, रायजो राजाफ्रा जि लुगैदों बेखौ जों मावनानै होगोन। आरो लास्ट खामानि खोथा, दाबिदार खालायग्राफोरनि सायाव बेस खालायगोन, सोर एमपिनि थाखाय गावखौ फिट साननानै गाव टिकेट क्लेम खालायगोन, टिकेटखौ दा माने टिकेट बिगोन, बिथांमोननि सायावनो जोङो पार्टिया डिसिसन, हाइकमान्डआ डिसिसन लागोन। बियो मालाय जोंनि मानगोनां माने बिपिएफनि हाग्रामा सारा बेखौ डिसिसन लागोन, आरो जायआ बे देरहाथावना बेखौनो जों होगोन। आरो दिनैसिमबो बे बुथुआ जोंहा सारा मोनसे खोथा बुंदों, मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मोनसे खोथा बुंदों, नभेम्बर बा डिसेम्बरनि गेजेराव माने पार्टिनि नामखौ डिक्लेयार खालायगोन होननानै बुंदों। आरो बे गेलेगोना फाइनाल, रावजोंबो एलायन्सनि खोथा फैया, जों बिपिएफआ हारसिं गेलेगोन, बेखौ बिपिएफआ सिद्धान्त लाखाबाय। जों सोरबा माने इन्डियाजोंबो थाया, सोरबा एनडिएजोंबो थाया, माने जों बिपिएफआ हारसिङैनो गेलेगोन। मानोना जों फिसा मोनसे एरियाखौ लानानै राजनिति खालायदों, आरो जथेस्थ' रायजो राजाफ्रा जोंनि सायाव बिसास दं। ओंखायनो आसा खालायदों जों बिपिएफआ 100% देरहागोन। आरो।